Fulano ni thane sungmon constitutional solution tamo tong mo tiprasa rong ni bagile. Bal jodra kulumkha te chini jorani khorang no jorani news no belai hambai marawo o jorawo ana koksing mani bagi pillano chini joto tiprasa rong no ani bakhabai khakchang mo hambai ya faro जों जतो साइमनो चिनी तब हॉट टॉपिक नई तंगो चिनी tipra motha te चिनी सेंट्रल गवर्नमेंट गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय इदानिं जों कक साना बागै जों अलरेडी जों कक सलायखा जों जतो साइमनो इलेक्शन सिगां हायनो जों दिल्ली थांखा जों जतो चिनी शिष्य नेतारो महाराष्ट्र जों दिल्ली प्राय 2 घंटा हाय जों कक सलायखा होम मिनिस्ट्री कत कत अफिसार बाय किन्तु फियाबा विभिन्न कारण जों एग्रीमेंट नांलाय मिलिया तब जों जत नायसिन दङ गोबां बर'फोर कनफ्यूजन दङ आपन जों दिनै आंसे कक सानाय आसले आं अबन सानाय सिंगिसे दज्ज माखायनाय जिमबरो दज्ज करै पेशेंट करै जेकुनो जिनिसनो जों फाट खेमाना मोसुगो नरवान सौदि चिनि तेलंगाना बरो भाके मानखा तेलंगाना राज्य को तानमा माने पर अनेक सेक्रिफाइस खालायखा 50-60 बছর बरो फाइट खालायखा अनेक बरो थैखा सही दोंखा आके बरो मानखा झारखंड मा माने आबो एकै कारण इवन टावगनि बुडोलैंड बरो भाइनो दीर्घ बছरनि फाइट खायतो मानयाखौ निने गुरखालिन भाइनो ते टावगनि कार्बि आंलं र सानै दङ मेघालय साइन दङ कखौ जागासि चिनि आंचलिक दल जेकुनो आंचलिक दल tipra motha party I50 जतनो जों कैसे प्रेसार पॉलिटिक्स खायना जेकुनो पार्टी जेकुनो दल रिजनल पार्टी जों स्ट्रंग प्रेसार आव मायखाय चिनि दाबिराव माया अबसन साइमाखा आं दिल्ली थांब्रो बकक साका जे जों जाते जों अनेक दुगामाखा अनेक ठके जाखा चिमबाराव ताफोनो जों दिनै constitution solution खायनायखौ जोंनि सांविधानिक अधिकार जों मानियाखौ दिनै आं बालाय वानाव बालाय वानसाव चिनि तिप्रासानि बागै चिनि तिप्रासारक नि बागै बालाय वानसाव वानाव तांगे गोबां मोनसे तिप्रासारक ताखुनि सियाखौ सिदे सिया अनेक ब्रक दङ सिदे सिया दङ आबां वानाव दिनै नोंलुदे चिनि बबाग्रा महाराज फाइखा खुद निजे अंखागै फैगाबो आगे बबो सानिया दमनिनो सेपरेट स्टेट आर्टिकल 2-3 बबो हमजाया दमनिनि किन्तु बो कन्वेंशन का ताबो जनो जरारा फैखा सबसे आं मन बङै आं महाराष्ट्र ब्लाय हामबाय मारो जों बाय गदाल फैखा ताक जों जतन खुशी बन नेतृत्वे जों आगोहि दङ सबसे बन आं हमजाबो दिनै चिनि खुद बुबाग्रा निजे खा रवे एकदम बो सामखाय दङ साबुं हबुं कष्ट खाय दङ आं नं बलाय बना सिगां हामबाय मारो बीजेपी बाय tipra motha ने हालक बाहाय थिनांगो हाफांगो आदे आचुनो tipra motha आबो तै बरगो ताबो अनेक प्रश्न खाय दङ कन्फ्यूज खाय दङ जों अबन सलायजा जों नबो खोनाखना चिनि महाराज कक सामानि जों तै दुकार जागलिया जों कम्प्रोमाइज खालाया जाते I50 न बो सलुइसागो I50 र 5 बছर 6 बছर थुंजाखा आबनो बो सलुइसागो तिनि बो अकक सागो किन्तु फेते गायसा बनि सिगां गायसा मासा नाय जों दिनै प्लान चिनि वान समनि आबो जों टाइम सानाय जों बलाय दुद बाय गहमानो आंबो tipra motha हाबखा जों अबन वान समनि डिफरेंट हिस्ट्री का जों खालायनाय रेकर्ड खालायनाय tipra आंचलिक दल सारा
केबो सरक खाइमेया ना बीजेपी ना कांग्रेस ना सीपीएम नेशनल पार्टी रok सरक खाइमेया जों कायसे फैक्टर जों दंना मुसुमानि किताबा जों टेकिट छारे बगै जों बा अंलिया आव जों लाइ दुर्भाग्य जिनि तिब्रासा रok ताखुन बुचियाखो जतन सीपीएम खाइलेगो कांग्रेस खाइलेगो बीजेपी खाइलेगो नेशनल पार्टी खाइलेगो फियाबा जों स्ट्रंग प्रेशर रमाया तांगैके जों गराक थानसांमैया आबां जों सालाय महाराज बायवान सवै बतिनि अबन पुइल तिब्रान हिस्ट्री ओ 41 जों कैंडिडेट रिखा आरो बिजि जों 13 पाइखा जों वानस माने जों फैक्टर रोंनाय जों दरसि 16-17 दामा हांखलाय जों सारा तिप्रा मथा पार्टी सारा सरकार गठन खाइमेया अबे जों खाइनो बागै जों प्लान खाइलिमोन फियाबा जों दुर्भाग्य जों बर' बुचिरे बागै जों खाइमेलिया आबाद बागै ताबाव कक फाइका जे बीजेपी एकक के बर' सरकार खाइका गाहाम कक किन्तु फियाबा एकक खाइफानो बर' बसो फानक्रियो तो साइमानो बर' मात्र 32 टा सिमानो अब रिक्स गवर्नमेंट जो साइमानो दिनै जे महाराज कक सामानि कन्स्टिट्यूशन सल्यूशन सांविधानिक अधिकार आं गोबां मा आगे कक साका रेफरेंड कक साका जों अ अर्थ माने जों जदि अर राइट परमानेंट सल्यूशन आं दिल्ली से कक साका डोंट कंपेयर विथ त्रिपुरा एंड नागालैंड मणिपुर मिजोराम बर' जों फेलायजा निनि मिजोराम तो डिस्ट्रिक्ट काउंसिल बर' तंना नांगिया डिस्ट्रिक्ट काउंसिल नांगिया निनि मेघालय बर' दं डिस्ट्रिक्ट काउंसिल बर' नांगिया इवन आसाम बर' डिस्ट्रिक्ट काउंसिल दं बर' भाइनो किन्तु दे आर नॉट वेरी तामसानाय अब नांगौ गुहाया त्रिपुरा बाय निनि मिजोराम नागालैंड मेघालय नि सिचुएशन डे एंड नाइट डिफरेंट आं कक साका तांगे इके मेघालय को स्टेट गवर्नमेंट बरफ न डिस्ट्रिक्ट काउंसिल बरफ न आसाम एक अवस्था कार्बी आंलं बर' भाइनो आसामिस बाय कथालाय गाहाम दं किन्तु सिचुएशन इज टोटली डिफरेंट बरमा जों सबसे प्रयोजनखौ जों नांगौ आं बतन बर' जों चेष्टा खायखौ बुजावनो नाबागै त्रिपुरा सिचुएशन इज टोटली डिफरेंट डोंट कंपेयर विथ नागालैंड मणिपुर मिजोराम मेघालय डोंट कंपेयर अब्रा बर' कक साका बनि बगै दिनै सांविधानिक अधिकार नाम साबा नायदि दिनै अबाय जों सिसुं तो दिख्लायमानाव जों चेष्टा खालायो डेमोक्रेटिक कान्ट्री नाव जों साइमानाव मेजरिटी मास्ट बी रूल मेघालय नायदि बीजेपी साइड दं बर' सरखाया बीजेपी मात्र 2 जन एमएलए मेघालय ओनली 2 एमएलए बिलोंग टू बीजेपी द रेस्ट के अंजल दल से नागालैंड सेम अवस्था नागालैंड आनी सिगां बताय नागालैंड नि एनडीपीपी रिउनि दल बर' बासाव 40 टा एमएलए कन्टेस्ट करें बीजेपी बाचाव मात्र 20 टा से तारमाने बर' वीक बीजेपी फाना नेशनल पार्टी फाना बर' दे डिपेंड ऑन सामना बर' बर्षा माख्लायनाय आंचल दल न ए अपरिस्थिति जों तमाया तिप्राव अपरिस्थिति तमना बागै जों चर्चा खायदो आमरा सांविधानिक अधिकार जों जदि त्रिपुरा हास्तेगो अमाय जों खायमाखे लाइ सिचुएशन नागालैंड बा मणिपुर खायमाखे आपले जों कक साथावनाय आपले जों सांविधानिक अधिकार जों राइट माननो जों सानमान ताव जों माया आपले बगै जों चेष्टा खालाय माने जे आसि त्रिपुराव अनेक बसर लाय थांखा बुथ थांगो फुट फायो बासाव किन्तु जों अर फैक्टर खायबिया अंखामो जों 13 माखा अब बेलाय गाहाम कक एकमात्र अब सम्भव जों महाराष्ट्रनि कारनिनो जों कम से कम तागलाय जों 13 एमएलए पास खायखा प्योरली रिजनल पार्टी प्योरली तिप्रासा अब तो चिन गर्वसे ताकफिन जों बर' कन्फ्यूजन दङ बोरैबा आं गमन साव जों ताबाव टक चलायनाय और नेगोशिएटर अलरेडी बर' एपइन्ट खायखा तैबो आनो साइसे नामसो आईपीएफ तिनि पार्टी नुय एग्रीमेंट बाय तामने एग्रीमेंट डे एंड नाइट डिफरेंट आफ्रिका जस्ट बर' कायसे सुनो कक सिन साइराव जे आरो न फ्राइगे सामानो जों जतो बुजि नामाबो चिनि कोनो और एग्रीमेंट करै
सुचना साग्लायनायखौ जों कमिटि खायनाय जोंसै बर' खायखा दाबो खायया जों आसक लागै आंनि दङ महाराजबो दङ जों शिष्य नेता दङ मथानि जों नायलायगै जों द्राफ्ट खायलाय आं द्राफ्ट नुकजाक कन्स्टिटिउसन सलुशनाव होयो जे दाबो जे आइन पास के फैनाय अब तो अनेक किसु साधनाय दङ साना ककरै उ आइन मा हांख्लाय उ अमन जों दरसे एमेन्डमेन्ट थाइम हांख्लाय सेपारेट स्टेट मामानि 90% मामा हंग्लाव आसे जों क्षमता मोननाय सांविधान अधिकार जों मोननाय अब सोंनायो दिनै आइन तो कम दङ बा उदिन द कन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया सांविधान बिसिं तोदै अब कन्स्टिट्यूशन सलुशन नाय कन्स्टिट्यूशन माने आ तने सेपारेट स्टेट दङ आर्टिकल 23 ने तेदिनि स्टेट काउंसिल दङ आ कम आइन दङ जागा ताबो ब आइन हेफाजाब न अब जों दाव सालायनाय आबगै आं जतन दज्य दंदि नायसिं दंदि ब आइन हेफानाय जों ताखौनो जों परिष्कार सासंनायखौ ब आइन हेफायै जों बर' रिरिनाय अब जों स्ट्रंगलि बर' एपिल थाइखा जेरै जों सेटिसफाइ यांख्लाय मरा जों सेटिसफाइ यांखाय जों बेगेल थाइनाय अब जों बार सावो निराव जों बयद खायदि जों बिहास खायदि जों रिफाइनारि कक्स खाय दङ जों जे ताबो टक सलाय दंमोन अब तो अलरेडी नेगोशिएटर जंलाखा जत नावजर साइमानो नेगोशिएटर संनाय जों ताबो टक चलायनाय जों बिसिङो डिसकास डायलग चलायनाय डायलग बिसिङो ताम आउटकम फाय आबनि नाव नायसिं मा दंनाय ताबोनो बाक्सा अनेक बर कमेन्ट थायो सेपारेट स्टेट माया सावया हाया किन्तु अब टक चलायनाय बिसिंति जों साइमानाय बोसोर गोरातै जों सांविधानिक अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जों बरन बांसिन रमानाय जों अब ताक सालायनाय आरो गोबां आइन दङ अब जों साथ'गिया आबन बगै आं खागो दज्य दंदि नायसिं दंदि ताक चलायनाय जों अरा बिसिम जों साजाक दङ टाइम फ्रेम जों लेंगरिया 1 बছর 2 बছरया तारनि नागालेन्ड फर एग्जांपल आरो टक चलाय दङ आरो डायलग चलाय दङ किन्तु अनेक लिंगारिं आबो जों रिफाइनारि कक्स साका नागा पिस्टक तारपरे नोंनि 3-4 बছर थाङा 5 बছर 6 बছर थाङा ताबो फिनिशिं याखौ आबो हायजाते तांथुं तिप्रा बाहायनो जों बनबो साका जोंनि टक 1-2 मास बिदिनो पाइ थांनांनाय पाइ हांख्लाय जों आबो जों उइद्र खायनाय अबो जों सालायजा आबंगै आं तिरि अबन कयनाय जों बारावनो दज्य दंदि इसा नायसिं दंदि जों ताबो अलि ड्राफ्ट कमप्लीट दिं दङ अब एक्सक्लुड इनक्लुड दिं दङ ड्राफ्ट बाहायनो आबो ड्राफ्ट जों फरायलायगै रेसिनि तिप्रा मथानि नाताराव सन्तुष्ट दंनि हांखाय आबो जों उइद्र खायनाय आबंगै ताबो तिनि बीजेपी बा मथानि सम्पर्क जतन साइमानो मरे किलार के साका जों ताबो जों अ दाबिनो जों मान दिसा पर्यन्त जे जों नायमानि जों कन्स्टिट्यूशन सलुशन गेसा पर्यन्त जों बरबाय जों सरकार जों हाबिया जों एलेक्शन या अब जों सालायजा आबंगैदो नो कन्फ्यूजन ना करै तिनि गोबां जि ड्राफ्ट बिसिङो मा पॉइंट दं तै बांलो का सांगो साबो सामायाकोनो सयसारा हायनो बर डिमान्ड रेट प्लेस करे देखा आब्र फेक आबो चक्रांत साइमे साबो खलाय साइमेया आबो कोनो ऑथेंटिक निया आरो जों तो सय दं नांनाय चिनि नेगोशिएटरनि सय दं नांनाय बा चिनि तिब्रा मथानि सिसुने सय दं नांनाय कोनो सय करै हायनो फाल्तु टाइप केरि देखा और फेसबुक देखा आबो बर कन्फ्यूजन माने चिनि बिसिङो आं गयनाय एमंग द tiprasa बिसिङो आबो बर गोबां मानसिफ्रा दङ जाते आबन बंगनि चिन दुरबाय गहम बारबार मार्साबो जों जे सामखाय दंमानि नाव नायसिं ग्रादि नायनो न सुदुरगादि जों नायग्रानबा चिनि टक बाहे चलाय दं बुनि बंगै कोनो अर बिरबान दंना करै कोनो कन्फ्यूजन ना करै सांविधानिक कन्स्टिट्यूशनल राइट माने आरो गोबां मा दं हायसि सांविधानिक दामा जे कोनो आइन जे कोनो दाबि आबो संविधान बिसिं मांनाय के संविधान गोबां से दंगो ब बाहायनाय आबो जों ताव जों किलाके सामायाखौ जोंनि आर्टिकल 2-3 देंनाय माने ने सेपारेट स्टेट देंनाय ना अटोनोमास स्टेट देंनाय डिस्ट्रिक्ट काउंसिल देंनाय ताम नाय आबो सालायमाने बिसिंतै आबो सल्व फैदोंनाय बरि बगै आं अबन सावो जोंनि तिप्रा मथा पार्टी नाव सुगुरुदि जोंनि महाराज अले दिल्ली थांजाक ब दिल्ली थांपाव थाय दङ दरखारखौ जों थांनाय आं बय मेफ्रां कक सालायखा किन्तु फियाबा
ang obono sawo chini Maharashtra ni biruddhe tabang ma kok sitra sara thai tamo ang belika dukhana chini dokharo onek sung buk to bugingkha ang bon barbon sai tamo sung patient ma tongnai dojo ma tongnai tei chini bisingo chung hamjang ma tongnai ang age bu kok sa chini chilai ro kabang ma comment khayo chini Maharashtra ni poro kok sitra sawo kok hamja sawo please no khai tangdi chini dofa sung ole chiri kese bui tango chini dofa bui sai belai khana chung norom sung bui le muni jago ang sara tipra guri ang saimano ang sara bara dos guri tango ang saimano ebang sara bisho pithibir guri tango saimano chini dofa no chini tipra dofa no onek boro ro nahori tango chini bang suri tango boro chuna hamjago phiaba sungsi sung bai chung tipra sungsi hamja lai meya obo chini sobche durbagyo moniba ang sanai Maharashtra oleh Delhi thangjak tok oleh cholai tongo abo cholai thangnai busudin cholai abo chung saimia kintu chung saka time frame ma khainai ang je khud chini asan mukhyamantri ang kok saka usakang boy malaikha ang mono saka jate chuna no IPF bigata thangdi no IPF no blai thangkha ang Amit Shah malaikha am bono barbar saka chuna kitcha no dalchin dabile chung mari nai sung ola borong product কিন্তু বড় কোনো খেল খেলিয়া কোনো বড় পাত্তরিয়া তাঙ্গই sung borong pressure মাইয়া একই চিনি মথা বহাই নাই তিব্রা মথা বহাই নাই যদি pressure মাইয়া আংখাই একই অবস্থা নাই আমনে আং হানি ব্যক্তিগত বা মো সাব যে কোনো পার্টি খেলে থাকাকে স্পেশাল আঞ্চলিক দল sung চিনি পারফরম্যান্স মা ফুনুনাই অ্যাক্টিভিটি মা ফুনুনাই তাই sung pressure মারনাই দুর্ভাগ্য অবনা হাই রিপিট মাকা মা সাফিগো sung খাকা মানে जों फैक्टर खैतो मा हांख्लाय within 2-3 months चिंता गचे मान खामो जों खैमालिया तिब्रासा बुजिया जों बीजेपी रो सरकार होया खै दं हांखाय बरो शॉर्ट के दं हांख्लाय बरो जों सारा सरकार खैमिया जों सारा बरो गवर्नमेंट खैमिया के तंमा हांखाय जों खेला खैमा हां अ खला खैने जों सुजुगलिया साबरिया तिन बरं दिया आले बुने दुसरिया आं तिब्रासा दुसरो Tini tiprasa tonga ya, tini tiprasa tini maximum motha no butri ya tongu chung nukha, result chung analyze khai nei kha, tini bising komar ya tongu butri ya tongu, ni bagma hai chung pas khai melia, shanti badra chung pas khai melia, monu chung pas khai melia, tini bichuna monu chung pas khai melia, kabangma tini bukum bar tiprasa ni area chung pas khai melia, tanggui, boni bagai, chung तेसे मा बुगिने आं खाकाबो तेसे जों बिरमान माननायखौ आसोबाय जों चिरिम बरक जों जे जों खाकामानि जों मैयाखौ बनि बगै आं कयनाय रक जास्ट नाइसिं दं जोंना टक चलै दंगो अलरेडि जों आं जे खुद मालायजाक दिनै अमित शाह संबाय निनि जेपि नड्डा बाय ते दिनै हेमन्त बिश्व शर्मा दिनै आसाम मुख्यमंत्री बरक बालायखनो चेष्टा खाय दंगो जाहाथे Kecang kelai tonggoi, sampai sengkula tonggoi, cini tiba sarana tei borok, ang buci kah je sidas ke borok wansok kah, age om hai seng, kalau ni top mak laya ko, thane Delhi thamro bhai ne pray 1-2 घंटा seng top laya kya, borok sidas se khana kah, age hai ang je top khai ma hai, ane jang feel khai go, je tahu seng top khai mani, tahu dialog khai mani, takes a different, tahu karonai, om nang mas sauti cini buba karani karonai, cini Maharashtra ne karonai. Moras onek sam khai tongo plus जों जतो साइमनो अब फैक्ट शुद्ध बीजेपी सिमिया विभिन्न एंगल नि बर कत रो बुतिन बबगरा सिनेबो तमा बीजेपी नि उंथुं तमा कांग्रेस नि उंथुं जे कोनो पार्टी बर बनो काम के रेस्पेक्ट रगो बनो सिनेबो बनो बिसिं तै चिंताबो सामख्लायलै जों लायगो आं खागाव 2-3 मास बिसिङनो एक्टिक सुमुइ थांनाय अब चिन बरन मने कामंनाय अब जों जतो कक साथयाखो मनि बगै नगि दज्जे तंदि आं जत्तनो कयनाय चिनि जरानि न्यूज नि बिसिं तै आं कयनाय न नासिं तंदि जों ताबो सामख्लाय दंगो चिनि बां काहाम नंनाय आं भेस खायो आं पयट खलाक क्राक खायो जों जासो बुक बगन तो माने जों साफारन तो माने जों अबस 2023 एक्टिकसु चिनि बगै काहामनो हनि आं खागाव इसिसा सानसगां न गाइसा बदलनि मंगाय आमरा बांगाली बदल हिनाय चिनि तिप्रासा रंने कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अमनतै बर बेलाखि केबेंनि तंमानि बुनुक जाय तं
Mungkin omor oleh nang tamo kok phirong mong tong ni khan abo to oboshe ongnai abo kebel chomana khlaini ya যখন जों ডিসি কাউন্সিল मानफोर बहायनो अनेक बरक केबें खा अब जों जतो साइबानो जों अबनो जों बुझना दरकार चिनि तिब्रासानि काहामने बगै हिंखे जोनो केबेनि कमा तंनाय बुइ तो केबेनि बरतो ब स्वाभाविक जों सिउ इवेंट चिनि बिसिमो केबेनि तंग अब सबसे दुर्भाग्य अब केबें माने तो कोन प्रब्लेम करे नो साइबानो इवेंट आं नों ट्राइनो सानामो जुगो जखन डिसि काउन्सिल बिल बागै थांनायफोरो दिल्लीआव त्रिपुरानि खुद कांग्रेस प्रेसिडेंट आरो तो टीयूजेस बाय कांग्रेस एलायंस दमानि खुद त्रिपुरानि कांग्रेस प्रेसिडेंट आबनो माने खायो आबनो गसिया आरो इतिहास सिनि तैबो आं ब्लेनर किलार के सानामो जुगो अनेक बर सालायो और चिनि मुख्यमंत्री सया चिनि कन्स्टिट्यूशनल राइट बा सेपारेट स्टेट आर्टिकल 2-3 माने बागै मुख्यमंत्री सर सया अब फैक्टरिया इज नॉट इम्पोर्टेंट जों लोग यादबा बिहार लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री बकनदिन सया झारखंड ना बागै सयाबो मानता का झारखंड और मुख्यमंत्री तम साया अब फैक्टरिया और चिनि त्रिपुरा मुख्यमंत्री बरो सया नै नो अब स्वाभाविक अब कोन पेपरिया बरो तो चिनि काहने बang नाया सया अब जों सिउ तारमाने जों बहाबाने ककरे सेपारेट स्टेट बा चिनि कन्स्टिट्यूशनल राइट रिनाय दिया अब दिल्लीनि पेपर अब दिल्लीनि सरकारनि पेपर सेंट्रल गवर्नमेंटनि पेपर सेंट्रल गवर्नमेंट सयगानख्लाय बुजिगानखाय तिनि खना मान होइसि और त्रिपुरानि नेतारक तामसा साया बा बीजेपी नेतारक तामसा साया अब इज नॉट ए मैटर जों गरि सेंट्रल गवर्नमेंट कन्विन्स खालामनो हांख्लाय अबसे जों सबसे जबक थिनि दायित्व जों बर भागे कन्विन्स खालामनाय आबो बगै आं अबन मासाव जों दखन टक खायफ्रो आं बन बारबन साका चिनि त्रिपुरानि सिचुएशन बाय नागालैंड मिजोरामनि सिचुएशन नो कम्पेयर खालायदि आं बारबार कक साका डोंट कंपेयर विथ मेघालय एंड त्रिपुरा मेघालय एंड नागालैंड कंप्लीट डिफरेंट बर तो नसिनांगिया नागालैंड ता बर साइन दङ ईस्टार्न नागालैंड they don't require ang abu kok saka bore meta the difference megalay bro karbelo sain tong bro megalay sain tong separate state nini oboro nini garulo but this is not a serious issue chine bro phelayo bro barbar sawo bro complete layo abro chun bro no bujau nang hesi bujiro nang nai tabor buji kha bore bagai ang khagawo tumni tabulin discussion dialogue balai kaham belai serius जों बहायनो मतामति सिक खामाखा जों अनेक बुक्तबुगिनखा आबनि बागै जों जाते जों बहायनो यापि ताकासलेथुं अबनो जों नायलेनाय तै जों जनगण बहायनो रावबो चिनि बां सुरेदि जाते चिनि उ डायलॉग जाते खामना बागै अम जत्त तिब्रासानि बागै काहामनि बागै सु तिब्रासानि बागैया सारा तिब्रा राज्यनि बागै काहामना हेसि सो आं बारबार साइदों माजेरमबो जों साइदों निनि नन बेंगलोर नन फायनो एडिसिनो डिप्राइव खायै तिब्रासानो डिप्राइव खायै नो शांति मानाय अमाया अब जों बुजि नांनाय न डेभलप जों डेभलप मांनाय एसि दोलिसि तिब्राव सेपारेट स्टेट मा खांख्लाय आलादा राज्य मा खांख्लाय आं साका जतन मा काहामनाय ओमफ्राय वाजन मा खाम आब्रां चेसखले बुजोंना बागै तबे सेपारेट स्टेट मा खांख्लाय दुइटा राज्य थानाय दुइटा राज्य खांख्लाय संगत एकै दंनाय तब जों 40 लाख दं जेरो सेंगो दं जिनिस तेब्राव तबे 40 लाख दं पपुलेशन ट्राइबल नन ट्राइबल जों सेपारेट स्टेट मा तो बाग थांनाय बाजे तो डाबल नाय चिनि इ संगत बारिया आब्रां बरो बाजार बुजौखा बरो ओ ठीक दं हिसाब बरो तबरंदि जों कासे सेपारेट स्टेट माखा आरो संखांनाय बोसोर रंदि नि 15 लाख यांनाय बोसोर रंदि 25 लाख किन्तु बाजेट तो डाबल नाय चिनि ताव जों बाजेट माने रंदि फॉर एग्जांपल जों माने रंदि 25,000 कोटी ता माने जों 25,000 कोटी किन्तु आप्रा माप्रा जों आरो 25,000 कोटी जों माननाय डाबल थानाय चिनि बाजेट किन्तु संगत तो बारिया साबरे प्रॉफिट नाय बरनि ट्राइबल प्रॉफिट नाय ते बेसार वहायनो वानसार माने प्रॉफिट नाय आप्रा हम कक साका के तम प्रॉब्लम दं बाजाका जों तो इंडियानि काय का थाना ककरै जों इंडियानि जों कागै थांया
जों इंडियानि बिहिं दंनाय आबादाव जों बरं माबु जौनाय हेसि वानसानाव जों माबु जौनाय बरं बम गाहामनाय जों माबु गाहामनाय और कोनो जो संघर्षनानै कोनो अबकुरे बनिबो आं खाकाव जों तिनि बरं मेन खे आं बुनो सालिया कमसे कम तिब्रासानि यंग जनरेशन दाव जों माबु चिनाय न दज्ज मानानाय कासे दाबि मानानै कासे सेपरेशन मानानै कासे संविधान अधिकार मानानै आबो थों दंमाया अनेक आबो टाफ नि बेपार आबो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अब बार बार महाराज साइड दंग जों पार्मानेंट नंनाय जिनि सल्यूशन चाकरी बाकरी अब तो टेम्परारि सल्यूशन छी पार्मानेंट सल्यूशन नंनाय तामने आना बार बार साउथिनि फॉर एग्जांपल तिनि तिप्रा 2009 जों जेरै फैयो तिनि आईपीएफ टी पार्टी 5 बोसोर जों सरकार जाखा आं तो अनेक चेष्टा खालाया आं बार बार चेष्टा खालाया इवेन जों काइसर मालिकनि रेडी ककबर मान स्क्रिप्ट aku itu tuh dimana? Ang repeat kemas hafiu. Kau pura nama script abo monca saya pasal demand from the very beginning. Tinti pasal on demand. 99% student are in favor of Roman script. Kini sing aku pas kini cing cabinet do. Tamu cing IPP durbol. Cabinet kakati ni Roman script kau pura. Abo kaisa betul tuh dimana? Ni tiba-tiba baca geradi, statehood bar geradi. Even romansi kok borok simple, easy demand. Apa pun itu sih, cinta pasal demand dia. Abang sobte dukhanam. Sehingga se fight like tol thik like. Kintu, kaisa jenis pun itu permanent solution lain dia. Jadi sih kok borok romans script, kebetulan lepas kayak, tapi terus calon tu kamu. Abo sandal beparia. অনেক বড় जों सिनांगौ अनेक आइन दंगौ आबो जों दिल्ली थांनांगौ आबो स्टेडियामनो जों इमप्लिमेन्ट खालामनांगौ लैंग्वेज बेपार आबो दिल्ली थांनांगौ जों एकमात्र 8 शिड्यूल मानाखैसो जों दिल्ली थांनांगौ 8 शिड्यूल मायाफोर जों तिब्राव करमानसि कबरक चालु खायतोमोन मेघालय चालु दं करमानसि कबरक निनि आबो चालु दं निनि रनि मिजोराम कबर आबो लैंग्वेज रोमानसि के चालु दं ब्रनि जों मानो किन्तु फियाबा जों बेसार माया जोंनि तिब्रासा थानसा गोरै बने बै आं अन मासावो जों एकटा किसु जों खायनो मोन चेष्टा खाय दङ अंनाय 100% यफानो 90% थांनाय बेले आं अन रिक्वेस्ट खायनाय जों दरसि फान्दै आंखाय जों माइसि मा जाय आंखलाय जों साबाय जुद्ध खायनाय न फानसि गोरै आंखाय फानरा खांखायसि जों बेबाय सलायनाय बेले बेबायनो फाइट खायनाय अ जरा जों आबन मा सानाय जों जे ताबो अनेक बार कमेन्ट खायलियो गेरा टेबल बावै थांगा अबायके मासमसो कमेन्ट खायलियो किन्तु निरो नाइसिं दंदि जों जे डायलग तो दमनि आं आबन बार सावो 99% चिनि आं ग्यारेन्टी रय सावो जों माननाय विदिन 2-3 मान्थ जों नोरा जों चिन दाबि तय फैनाय आफ्रो तामा माया आफ्रो नोरा किला रोंनाय किन्तु ताबो आं ताम माने माया आं सामायाखौ आबो थ्रू डायलग थ्रू डिस्कशन आबो सल्व नङा हामबाय सर पाइ थाक सम ग्रेटा तिब्रालेनो कारय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मान के तिप्रासा हामक्राय बसक जरातै हामक्राय अंनो ते थिनांगो तिप्रासा रगने बागै सेते डेभलपमेन्ट आबले बसक जरातै अंनो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अबनो साबो आरो सेपरेसिबो तंमानो गेट डेभलपमेन्ट तंमानो लैंड पावर तंमानो माने आबो तो जस्ट डायलग तरि दंहायसि डायलग कनक्लूजन याखौ डायलग पाइले परे सिनाव सामानाय बोहगरथ जों जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट माखा किन्तु आं आसा खायो आं सागा 100% यफानो आं ओबन कक्साव 99% अंनाय 99% अंनाय आं ओबन अभ्यास खायो तामखेबा अ जराव जोंबो साइमोन जे तिनि मुभमेन्ट आं पहिला न कक्सानि चेष्टा खालाया जों प्रेसार स्ट्रं खायनि बागै जों चेष्टा खालाया अब जों खायलै मेलिया जों ते माबु गिनाय 5 बोसोर माबु गिनाय तयसा एला जों ते 5 बोसोर ब्रेन फिनाय जों समा खामो जे ते रायजोगो जों दरसि क्षमता मा हांखलाय जों दरि 25 जन 20 जन सिटी एमएलटी हांखलाय जों तमा खामो सरकार खाय तमा खामो किन्तु सेन्ट्रल गभर्नमेन्ट बर भेरि सिरियास दंगो आं खागाव गोबां
close tong jaga point tong a point ang tabo mass media ang saya ko dimi sing phunuri nai sing publish khare nai morat bu kok saja kabang ma point tong no sing asu jotono clear ke sanin kokri tabo talk solai tango tamane mai aba sing control sing thangmaya ko abangai ang no barbar sawne se dojjo tongdi ang tabo jotono clear ke sanin abo kokri adrap khaimani bhaino onek isu tonga jaga abano sani saya ko जों कयदिन बिसिंगो जों पब्लिक दस फनोरि नाय जिनि ड्राफ्ट जों खाइले माने बाताम ताम मांखा आबन रंग नुक नाय गताबो मासमाय खो सिंया खो आबन तक साननि आबो तानि अधिकार करि सर ताबो हास्तेनि तंग कसं तंगना लुकरक बेले खिनो ताबो कक संग आसाय तंग सोशल मीडिया नि बिसिंते एबा भाइरल गोइं तंग के किसी साबर सिनाम सं माने kaisa jaga kaisa drab hinai kaisa amo seijak tong mane interlocutor hinai abo tamo abo bela ki sinam chungjagon abo nang interlocutor ke abo negotiator ne tekse ungraji banke abo tin ko bege tamtunai madari heta tam sanai chung raiba kila ke mo raiba chung kok sangai fruit chung raiba na ya deba asol abo ni meaning ke tin ko bege raiba negotiator bon arane atongnai musbales awaj ang tini misra jingnai ang lukal sinibo bongkai o raiba angkai bo naleno bon lip khlayo joto northeast ni je problem ti angkai bon thude ka sengma thangbo bo kon negotiator ke abono chung clear buchinango chingko raiba hano nagaland ni problem meghalaya ni problem men buduland ni joto problem na aborno negotiator rongo abongai bono taw songkha official bono songkha chini bang kok sana bagai ke boba dis ta kok slainai bo on behalf of home minister bo represent slainai no jodo saibano home minister to balai busy bojas chongisi rogo nang salai de bonem through de ke sing salainai bo to official khokra balai baro kotor IPS officer again ke cham bo negotiator ngai bo rai bab nai awani bagai ang khakawo boni bising tuisin ani personally bang ko masawo ang bono sinego bo belai borok kaham especially boti bran boron bagai belai concern notice ni bagai even boti ni tiprasa ni bagai bani ni notice indigenous people ni bagai bo motamoti bo saiman abangai bono chongkha belai chini ko ba kaham maharaj bhai bo kaham ke sinlaigo ang bono sinego personally mura ang khakawo boni madome boni bising tui chini tiprasa ro hamari manai sir tai kaisa sangmang kaisa news channel independent ne khoroksa abo orone independent news channel ne moi khoroksa abo editor chief editor te owner bo mano soikat tolopotro hine kisa salse kana buba gran ne hamya copy re e kobama jaga ro no affair bo khalekha inke o affair khale mane bisite wat nai mothara action naya ro no tokna inke te mia bo kaisa live bo phai bo copy ro Greta tipra len ya abo gondo len serok hinai bo belai khena ko hamya samane ke nang apono tamo sanai abo lukha bokok sabana boto khro sangmadi boto sudu chini motha simiya mara simiya bo ai thana sarkar tini biplop devna bo kulkha bo jotono bo kulu bo khorkhatam chanai boke mane abono to kuno onana kre boni ber bo sai tumthu o chanai tongnai no bo khoroksa boy sabane chung kuno tin mind ta tidi bo khoro sangmadik bo hijai kok sanai tabo social media ne jo khoroksa bar kok samnai si u bolong bisin thai ban kok thai to mana mobile thonai abo kono bepariya even nukhana bo tini thane biju sarkar ne IP biju sarkar bo romja kha boni kok hai sagai awon kaisa tam sanai tini democracy obono democracy sometime ka hamya sampai oboya haisi democracy ka saka kok saka social media kok saka abo so serious ya bo thanai no bo jotono kok chutu moras miya bo biblop devno bo sao mane sana bo sanai bo jotono sanai haisi bono teisin kono ona jana kre ba kono factoria anmunduk khabon kok samana obai kaum kok sanai APR khaimani yagulo tangai nai mothara bono karak majra abo tam sai miya soma naituk jak tong na bo to aisha boro romjak kha age bo romjak bo khoroksa समाजनि जतो साइमाना पुलिस नि थांगो बन बुं तंना बो आगे ब्रंजाक बन केस तंना
Sama ya botamo iyo ito abo सरकारनि बेपार